हाय लोगोफोर, नै बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै गारि गाखोनानै गोजान जायगायाव थांनो ओंखारलायबाय आरोखि ना। ओमफ्राय ट्रेन गाखोयैया बिराद गोबाव जाबायमोन। ओरैनो लकेलावथ' गाखोगासिनो, थारमाने बेफोरबायदि लं रुट साफार खालामाखैमोन आरो। ओमफ्राय दिनै दा गोजान जायगायाव थांबाय नालाय गोसोआ मोजां मोनाखै। दा गारियाव गाखोनानै दङ आङो। थारमाने डिब्रुगड़निफ्राय आङो दा थांगासिनो दङ मध्य प्रदेश। दा बेयाव थांनाय समाव ट्रेनाबो टिकेटआ कनफार्म जायाखैमोन, RAC-सोमोन आरोना। ओमफ्राय दा ट्रेनाव जिरायनानै दङ। ट्रेननि ओंखाम मा जानोबो बे रखम गोसो जायाना। ओमफ्राय थांगासिनो दा बेयाव गोबां मोजां सिनारि नुलाङो आरोना। बेफोरखौनो नायनानै गोसोखौ गोजोन होनांगौ जाहैबाय। दा थांगासिनो बेयाव मध्य प्रदेशनियाव हाबबायानो आरोना। भिडिअ'आ गोलाव जागोन बेखायनो आं गासिबखौबो खालामजोबासै आरोना, ससेल' खालामबाय। ओमफ्राय माबायाबो भिडिअ खालामनायावबो AC रुमावसो नालाय, ग्लासजोंसो बाहेरनिफ्राय खालामहरनाय, बेखायनो बे रखम बांद्राय मोजां नुहुरा आरोना। लोगोफोरबो दङ, लोगोफ्राबो RAC गोजा नालाय टिकेटआ, बिसोरो बेलेग रुमाव दङ। ओमफ्राय आङो बेलेग रुमाव दं आरोना। सानथाम हरथाम बेफोरबायदि ट्रेनाव गाखोनानै थायोब्ला देहायानो माने लरहायनाय बायदि मोनलांखायो आरोखि। जानाय गद गैया, लोंनाय गद गैया। स्टेसन मोनफैलायबाय नै, अभार ब्रिज, इन्डियान रेलवेज। ओरैजाय माने बेयाव गासिबो ओरैनोबो जयेन ट्रेना जंसन आरोखि। बेफोरखौनो नायनानै गोसोखौ एसे गोजोन होआबा उफाय गैला। स्टेसन मोनबाय लोगोफोर, मा स्टेसन मोनथाय स्टेसनखौ नायस्लाबबोलायासै आङो। साहा लानानै फैलायबाय। साहायाबोथ' बिदिनोखासो, साफार सोमलायनाय लोंलायग्रासो। आं मानि थाखाय थांगासिनो दङ लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो नुनो मोनगोन। आङो थांनानै 1 मासनि उनावसो बा 1 मान्थनि उनावसो फैगोन आरोना। बेयाव जुदि चान्स मोनोबा मोजां भिडिअ खालामनो नाजानोसै। बाहेरायाव ओंखारनो चान्स मोनो ना मोना। थांलाय फैलाय ट्रेन राजधानी। ओमफ्राय नैबे ब्रिज नुदोंना लोगोफोर, बे ब्रिजआ ओरैबायदि डेन्जार। थारमाने जोंनिथिंनाथ' हाइरडखौ हा खोनानै बानायो। ओमफ्राय बे ड्रेनखौ नुदों, बे ड्रेना बे जाबाय बिराद गोलाव ड्रेन आरोखि। ओमफ्राय ड्रेननि साजोंनो बिसोरो फ्लाइअभार रड बानायदों, लामा। जोंनियाथ' ड्रेनखौ ओरैनो गालाङोसो, ओमफ्राय जेजों मोजां लामा दंखायो बेजोंसो हा खोदेरनानै लामाखौ फुवारो। नाथाय बिसिना बिदि नङा। बे साइडखैजाय नेसनेल हाइवेआ दंखायो गाहायजों साइडजों। ओमफ्राय बिसोरो मा खालायबावदों, बे जायथुनाखि दै गलांग्रा ड्रेन, बे ड्रेन साजोंनो हाइवे बानायबावदों आरोखि, बा फ्लाइअभार हाइवे। ओरैबायदि समायनाखा। ओमफ्राय नैबे ट्रेन लाइन बारस'नायनि बेयो जेनेबा फ्लाइअभारानो, खिन्थु फ्लाइअभार बिदि ट्रेन बारस'नाय नोंबाबो नङाबाबो माने लामायानो ड्रेनजोंसोखा आरोखि, ड्रेननि साजोंसो लामा।
गोसोआव फैबाय थाया नोंनि महरा जेबोला गोसोखाङो बाब स्टेसन मोनफैलायबाय मा स्टेसन जाखो मोजांबो नुहुरस्लाबलाय लांला मोनाबिलि जाहांबाय लोगोफोर गारियावनो उन्दु गारियावनो सान गारियावनो हर सान सानथाम हर थाम होननाय जाहैबाय स' लोगोफोर जोङो नै खान्द'वा होननाय स्टेसनाव मोनफैबाय ओमफ्राय मोनफैनानै ओंखारबाय आरोखि बे स्टेसना जाहैबाय खान्द'वा जंसन होनो आरोना मध्य प्रदेशनि बेयो MP दा जोङो स्टेसननिफ्राय ओंखारनानै एग्जिट लामाजों ओंखारबोबाय ओंखारलांगासिनो आरो जों दा ओंखारनानै ओमफ्राय बास हमहैनोसैलाय बास हमनाय जायो ना बले ट्रेकार बुक खालामनाय जायो ओंखारनानै नायलांगोनसै आरोना लोगोफोर स' लोगोफोर जोङो बासजोंनो फैनाय जाबाय ओमफ्राय बासजों फैगासिनो दङ ओमफ्राय लामायाव मोनसे ब्रिज मोनदों दै बे दैयानो जाहैबाय नर्मदा दै लोगोफोर बे नर्मदा दैमानि सायाव बै खुन्था थथाम नुहुरनाया बेजों दा माने ब्रिज बानायबावनो नागिरदों गोदानै ओमफ्राय दा जोंबो बे ब्रिज साजोंनो दङ आरोखि ना नर्मदा दैनि साजों थांगासिनो जों दा नोंथांमोना नायलांबाय थादो अखाबो हादोंमोन बेयाव बे हिसाबै माने भिडिअबो बिदि खालामनाय जायासै बे राइट साइडनि ब्रिज आरोना जों गेजेरनिजों दङ थांगासिनो दङ दा बासाव गाखोबाय उफाय गैया लोगोफोर जों बेयावनो गाखोना दं आरो जों गासै 9 जन दङ बेयाव आसामनि गोजा ट्रेनाव लोगो मोनबोला जोब्बाय आरोना बिसोरबो जोङो मोनसे दाबसे जायगायावनो थांगोन आरो ज'नो स' लोगोफोर बासनिफ्रायबो ओंखारबाय बासनिफ्राय ओंखारनानै जों जाय जायगायाव थांनो होननानै हान्थिना फैदों बे जायगायाव ओंखारफैबाय ओमफ्राय दा मेंनायाबो अफार मोनबाय सानब्रै गाहाम जाबाय ओंखायनो थारमाने हटेल बुक खालामनो नागिरदों आरोना दा हटेल नायगासिनो दङ हटेल बुक खालामनानै बेयावनो दिनै सानसेखौ थानोसै आरोखि जों दा 10ता जाबाय 10तायाव सफैदों आरो स' लोगोफोर हटेलखौ बुक खालामबाय नैबेनो जों थानाय हटेला जोङो बेयाव 6 जनजों मोनसे रुम बुक खालामबाय आरोना लोगोफोर गोजा दा बेयाव रेस्ट खालामनानै ओमफ्राय थांनोसै आरोखि ट्रेनिं सेन्टाराव दुगैबाय ओमफ्राय दा दुगैखांनानै हटेलाव ओंखाम जाहैनोसै एसे दुगैखांनानै एसे रेस्ट लाबाय गासिबो मेंबाय ट्रेनावनो थाबाय थानाय सोलाब मोनबोजोब्बाय लोगोफोर जानाय लोंनाय गद गैया जानो गोसो जाया ट्रेनाव नों लुगैनाय बायदि मोनजाया खम जारला ट्रेन गाखोनायाबो 2 घन्टा 3 घन्टाखौनो गाखोनो बायो आरोथ' सानथाम हर थाम स' लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै ला लोगोफोर जेसेबां हायो आङो बे मध्य प्रदेशनि भिडिअखौ नोंथांमोननो देखायनो नाजागोन गाबोन समफोर बेरायनो थांनो मोना बेरायनो थांनो मोनोबा देखायगोन आरोखि ना स' बाय लोगोफोर बिदि